netaro bugrano hamya shalaika Gebang mariro bugrano kebenka Gebang ma bororo bugrano sezata Gebang ma netaro bugrano hamya shalaika O jesu ano kebengo jesu ano sezabo jesu hamya shafano abo mungsha juglia Dini kebayan de kunoka Dini kebayan de kunoka Dini kebayan de kunoka Kami shalaika Bazar bazar shalaika Hayun nami shalaika Ubagra paika Ubagra paika Ubagra paika Ubagra paika Tahu mau jauh selamat sebesar Ubagra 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 kebayanka Tansano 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 kebayanka Ubagra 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 kebayanka Tansano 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 kebayanka Beri seburaro kuntang kandewai bubagano lam shoka Sikwa sikliro pali kenlayai tong thogai masalaika O tabu pano payako kukur henai kecak henai utai henai pelai henai hamsa o pai bai shidi Ubagra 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 kebayanka Tansano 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 kebayanka Ubagra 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 kebayanka Tansano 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 kebayanka Oh, pai pai di pai pai di pai pai di pai pai di pai di semua salai na. Dini kebayan manis walau Dini kebayan manis walau Dini kebayan manis walau Ubagra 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 chini khurang nai tong nai jodo tahuk tei buhuk songno sari ko ham ya pharei jengnar na lamdak sabo chini khurang ni mangpliwo jeng tabuk thik phai sokpaijak agartala badarghat rail station o ani yango yaksigla phaching nugi mannai agartala badarghat rail station o rail station ni simino tini Delhi ni jontor montor thangnani bagai I50 tei tipra mothani sengkrag rok tipra sarok Greater Tipralen ni sanmungo eba Tipralen ni sanmungo Delhi bukhak lamranai eba Delhi thangnani bagai hasse yakarnai nugui manka truk hasini tipra sarok tipra mothani adong rok I50 ni adong rok phai sokpaijak
mangpili tisanani ko nei tirang ni mangpili phaine rong ni mangpili phunuk nani bagai norok nugi man khana ol jorabo truk tipra motha tai IPFT ni adong rok phai sok paijak norok je mangpili nai tongmani noga suktutui kathang mangpili जों ट्रक ट्रक आयं बिसिंनि मांगपलिबो फुनुक नाय ताक सारिक ठीक 5-10 इंगियाखौ ट्रक ट्रक दिल्ली बखाक थांनाय रक ताबो गलजरावो आगरतला बादारघाट रेल स्टेशनाव बुथुमनाय दंलायो जों गक्तमा मानखा एबा मांगपलि नुगै मानखा सारिक ठीक 4टा टाइमियासिनि सिगांनि सिमिनावरक बुथुमनानै जेंका हासिनि दालबिदाल आमसायनि लुकुरक आं मानखां गांके आदं रकबाय मथानि आदं रकबाय IPFT बदलनि आदं रकबाय कक्सानानि साइटकनाय दिल्ली थांनाय आदं रकबाय कक्सानानि साइटकनाय ट्रक ट्रक जों आं बिसिंगबो हाबनाय तौखावमनो सानानि ककलायो दिनि ठीक 27 नभेम्बर हास्ते याकारमानि यागुलो 29 नभेम्बर दिल्लीबो सगैमानि यागुलो ठीक 30 नभेम्बर तै 5 डिसेम्बर सालमारिवो दिल्लीनि जन्तर मन्तर ग्रेटार त्रिपुरालेण्ड तै त्रिपुरालेण्डनि सानमुंगो खौरां तिसानाय हासिनि त्रिपुरा सारक ककतालियावबो जों नुगै फायका आगिबो IPFT बदलनि बुखाक्तै 2009 सालनि सिमिनो कसारो बसर काइसा कइसु गेप खायगां गांके जों नुगै मानखा लाइ थांनाय 2019 बिसिरगो बबो हायके दिल्लीनि जन्तर मन्तर थांगै खौरां तिसाजाकमानि ट्रक ट्रक जों आयं बिसिङाव थांलायनाय कक सालायनानै साइटकनाय अरनि कथां आवाय मुंनरनो फुनुंनानै साइटकनाय हासिनि गोबां त्रिपुरा सारक अजाराव फाइ सकबायजाक IPFT मथानि आदं रक जोंनि आं बिसिङाव थांलायनाय मांगपलि तिसानिनो गयनाय यांनि मांगपलि रक फुनुंनानै बागै नायदि यांगो बरक कुपलुं सालनि सिमिनो फाइ सकबायजाक दिल्ली थांनाय दिल्लीयाव थाङै जन्तर मन्तर त्रिपुरालेण्ड तै ग्रेटार त्रिपुरालेण्डनि बागै खौरां तिसानाय आदं रक नुगै मानखा यांनि मांगपलि आं फुनुंनानै साइटकनाय मांगपलि तिसानिनो गयनाय आयंगो थाङै आयंनि मांगपलि फुनुंनानै बागै ट्रक ट्रक सालनि सिमिनाव जागावो बुथुमलायजाक त्रिपुरा मथा तै IPFT नि आदं रक ग्रेटार त्रिपुरालेण्ड तै त्रिपुरालेण्डनि सानमुंगो दिल्लीनि जन्तर मन्तर खौरां तिसानानै बागै अजागाव नुगै मानखाना हास्तेनि हाकजाल गानानि लुकुरक दिल्ली थानानै बागै नक नुखुं याकारै सामुं हुमुं याकारै बिहिक बोसा ताकु बुखुक याकारै बरक आगरतला बादारघाट रेल स्टेशनाव फाइ सकबायजाक हास्तेनि गोबांमा आमसायनि लुकुरक नुगै मानखानरक हरकचिनि खौरांनि बिसिंथै गोथां आवायमुं नरक जे मांगपलिनाय तंमानियावबो नगा सुक्तुतै चिनि खौरांनि बिसिंथै गोथां आवायमुं जों मानखां गांके खरकसा खरकनै रक बायबो कक सालायनाय साइटकनाय ताबुक थिक गरि फाचिं नायखां गांके सारिकनि 5-10 हर 8टा फाचिङो ट्रेन याकारनानै कक दङ अ जागाव नुगै मानखाना बुरि रक चला रक सिकला रक गोबांमा आमसायनि लुकुरक फाइ सकबायजाक दालबिदाल आमसायनि लुकुरक चिनि खौरांनि मांगपलि नरक नुगै दङ जागाव नगा सुक्तुतै जे गोथां आवायमुं yang kangke YouTube Facebook ni bisingtui nogo asukutui no nogo tongtutui no Agartala Badarghat ni simi live telecast norok jen mangpli nai tongmani nugui mankana khatong khajani bisingtui Greater Tripuraland tai Tripuraland ni sanmungo hasini Tripura sarok khatong khajani bisingtui ojorabo Badarghat rail station of phai sokbaijak tabuk rail phainano simi nasinglai tongo nugui mankana Tripura mothani adong rok phai sokbaijak IPFT ni adong rok ojorabo norok nugui mankana phai sakbaijago bahaikeno IPFT ni hase tangphang mantri member Kumar Jomatia phai sokbaijago bahaike MLA Rajeshwar Dev Burma chung khoroksa khorokni bai koksanani saitoknai oroni mangpli rok phunungani saitoknai
गोबां मारि रक बुग्रानो के बेंका गोबां मा बर' रक बुग्रानो सेजाता गोबां मा नेता रक बुग्रानो हामिया सालायखा गोबां मारि रक बुग्रानो के बेंका गोबां मा बर' रक बुग्रानो सेजाता गोबां मा नेता रक बुग्रानो हामिया सालायखा 오 제스 파노 केबेंगो 제스 파노 세자보 제스 하미야 사파노 아버 뭉샤 주리야 Dini kebayan de kunoka, dini kebayan de kunoka, dini kebayan de kunoka. kami şalayka bazar bozar şalayka kayın tınangı şalayka ubagra payka ubagra payka ubagra payka ubagra payka ubagra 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 keplayinka tansano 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 keplayinka ubagra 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 keplayinka tansano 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 keplayinka Berisi buraro kumta kanduai bubagra nolam soka Sikla sikliro pali tungai tongkhobi masalaika Kumta bufano payato kufur hene kachatu uthai hene palai hene hamsa o pai bai shidi हायनो हाय लामजाक सकपिरो चिनिख्रं नाय तंगनाय जतो ताहुक्तै बुहुक सं जे मांगपली नाय तंगमानि कथां आवाय मुं लाइभ टेलिकास्ट सरासरि सम्प्रचार आगरतला बादारघाट नि सिमी यूट्यूब नि बिसिंतै फेसबुक नि बिसिंतै टीवी चैनल नि बिसिंतै नरक मांगपली नुगै तंगमानि बेलाय खातुंगमानि कक बेलाय तंगथकमानि कक अबनो फार्स्ट टाइम हासिनि त्रिपुरा सरक थानसाके ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि सानमंग एबा त्रिपुरालेण्ड नि सानमंग जन्तर मन्तर खरांथि सानानि बागै फाइसक पाइजाक अलजराबो हासिनि त्रिपुरा सरक त्रिपुरा मथानि आदं रक IPFT नि आदं रक एबा सापुटार रक नुगैमान खावजरावो फाइसक पाइजाक रेल स्टेशन एक्स MLA तै एडिसिनि तांगकरा मोजां पुर्न चन्द्र जमाति आं पुइलानो एक्स MLA दारा राजेश्वर भाई कक सानाय पलिटिकल सेक्रेटारि तापुक बेलाय खातुंग नब हाइके त्रिपुरा सरंनि बागै सभा खालायनायनि बागै अलजरा फाइसक पाइजाक आगरतला बादारघाट रेल स्टेशन बाहाय नों बोदा रेल बाय थांनाय ना थाङै सगिनाय दा बाहाय मा दं आगित नों IPFT तंफ्रुबो कायसा पलिटिकल पार्टी से ओ हानि बागै सभा खालायनायनि खरांथि जागौ ताबुके थानजाके खरांथि जानानै थाङै दङ दिल्लीनि बखाक बबहाय मा दं नों बबहाय फिरक मुगनाय दिनैनि मो प्रोग्राम पलिटिकल लाइफ सबसे हिस्टोरिकल डे अब खूब हलमार्क सिनि बागैनाय अब खूब तंथंनि साल तिनि सिनि बागैनाय ताम बागै हिंके सिनि स्वयं सिनि बुबुग्रा प्रदुर किशोर देवबर्मानि नेतृत्वे थानचानि मारिव थानचानि खरांग सिनि लगिव तिनि IPFT थानचाव निबिसिंतै दिल्लीव थांनाय जे दिल्ली अभियान आबोने कायसानो सिनि मटु कायसानो सिनि स्लोगान कायसानो सिनि डिमांड आबोके सेपारेट स्टेट ग्रेटर त्रिपुरालैंड ताई त्रिपुरालैंड अब सिनि नांकुकमानि दाबी सिनि एक्जिस्टेंस बागैनाय सिनि एंटायर इंडिजिनियस पीपल सिनि त्रिपुरा सारकनि आबोन बागै सिनि दिनैनि म जे प्रोग्राम अब सक्सेस नै सालसा सिनि पुइतो दङ सिनि इमां अब सालसा मुख थांनाय अब सिनि पुइतो दङ बन बगे सिनि जारा वारियर त्रिपुरा मथनि वारियर्स ताई IPFT नि वारियर्स थानसा केनो
बुबुग्रानि कबुं मुंगो बुबुग्रानि खरां कतैनि जे कबुक मावो खरां कतैनि जे थानसानि नुंजागो जतनो फाइलाजक तिनि अरो बनबगै म तिनि म साल कुबिनो जुदा जे आगे बसुं थांलायका आईपीएफपि बो थांका कांग्रेस टंफोरबो कांग्रेस बो थांका एरपरे अमनो चिनि पुइला जे त्रिपुरा मथाबाय संजाजाक चिनि बुबुग्रानि फानबाय बुबुग्रानि कबं मुंबाय बुबुग्रानि नासिं मुंबाय म प्रथम जे मेडेन दिल्ली अभियान जे स्ट्रागल चिनि एक्जिस्टेंस बागिनाय बनबगै अम तंथकमानि जुदा बनबगै सानामुसुंग म चिनि जे खरां शुद्ध त्रिपुरा राज्य सीमित अंगलाक चिनि खरां दिल्ली अर्थात इंडियानि कैपिटल आरो थांगै चिनि जंतर मंतर प्रोग्राम होनाय आ खरां ग्लोबाली चिनि खरां सकनाय चिनि बरक रकनि चिनि 19टा जनजाति गोष्ठी 12 की हालाम म इंडिजिनियस पीपल इन जे एक्जिस्टेंस खरां सारा पृथ्वी व्यापी ग्लोबाली चिनि खरां स्प्रेडिंग नाय जे त्रिपुरा राज्य जे अरनि इंडिजिनियस पीपल जे खरां टिसामानि जे सेपारेट स्टेट जे त्रिपुरा लैंड जे ग्रेटर त्रिपुरा लैंड आबो 12 बछरनि सरकार अवश्य चिनि म खरांनो सालसा रेस्पन्ड मारनाय बनबगिनो म इंडियानि जे कैपिटल बेलायखाना नांकुकमानि जरा बेलायखाना नांकुकमानि जराव चिनि खरां टिसाना नांनाय अ खरांनो जों उसना बागिनो म तिनि दिल्ली अभियाननि प्रोग्राम नों तो जेहेतु मथानि पलिटिकल सेक्रेटारि बा बहायकी शिड्यूल नारक जाखा बो सालमारि बो दिल्लीनि जंतर मंतर खरां टिसा जाकनाय हाकतरनि मंत्री रक बाय मालायनानि ककं होम मिनिस्टर बाय मालायनानि ककं बहायकी शिड्यूल नारक जाखा प्रोग्राम शिड्यूल 30 एवं 1 ऑफ डिसेम्बर और दुईटा दिनो चिनी सालनि आरो सकनाय कारण तिनि थांगा तो खोनाताय शनिओ सकनाय चिनी अरने जत पार्टिसिपेंट रक जारा वारियर सक थांग सकनाय आमन पर अकॉर्डिंगली चिनी जे प्रोग्राम चारन हाजाका अकॉर्डिंगली जंतर मंतर थांगे जतन असेंबल लंगनाय आबन पर चिनी रिप्रेजेंटेटिव चिनी डेलीगेशन रक होम मिनिस्टर बाय प्राइम मिनिस्टर मालायना बागे चिनी अपॉइंटमेंट रजाक during the times of चिनी जे डेमोन्स्ट्रेशन आपनो चिनी मेमोरेंडम सबमिट खायजाक बाहाय मातंग आगे अगत पलिटिकल लीडर रक सिमिसे त्रिपुरालैंड एबा दालबिदाल पलिटिकल लीडर नि पलिटिकल पार्टी नि सानमु रक सानलायो ताकलायखे ओहानि महाराजा बो त्रिपुरा सारंनि सानमु साननानै बागै दिल्लीयाव थांनाय एबा खरां टिसानाय बाहाय मातंग जुदा खागे बुबुग्रानि जे नासिंमु खूब ब्रॉड पर्सपेक्टिव ब्रॉड माइंड आबो जों काहाबनुगो जों अ जागा जों सेरानाय चिनि बरकनि दाबुक जारा चिनि बरकनि बागै किसा सामु काहाम खायनायनि बागै हिंगांके इंडियानि पार्लियामेंटारी डेमोक्रेसी ओ इंडियानो मार्च जारंबानि परे आफ्टर 70 एबं 75 years of Indian experience all अवस्था फाइनाय ताबुक म राइट टाइम जे बुबुग्रानि जे थानसानि कबुमुंगो जारा ताबुकबो सिनि म प्रोग्रामो फायको सिनि स्ट्रागल फायको जारा गणमुक्ति परिषद पान हंतुं जारा कांग्रेस पान हंतुं जारा बीजेपी खानाय जनजाति मोर्चा पान हंतुं जतनो जों जे माने थानसानि कबुमुंगो फायनाय थानसां माहाय जतनो फाइनान दरकार जेमन इन दाबुक प्रेजेंट गवर्नमेंट बीजेपी नि एलाई पार्टनर आईपीएफटी बहायनो गवर्नमेंट तंगतै मिनिस्ट्री तंगतै बुबुग्रानि कबुंगो फायनाय थानसानि मारिओ फायनाय तिनि चबाओ थानसाके खायनाय बागै फायमा नुगके निश्चय अनन जारा पॉलिटिकल पार्टी तंगनाय ताबुक जारा गणमुक्ति परिषद जारा सीपीएम नि उइंग सिनेमानो ताई कांग्रेस नि जारा तंगनाय रक बहायनो जारा बीजेपी जारा पावर तंगनाय जनजाति मोर्चा तंगनाय रक बहायनो मज जरावो रियलाइज खायनाय दरकार जे सिनि एक्जिस्टेंस बागिनाय सिं जे फाइट जाबो खलाय तंगो बुबुग्रानि जे नासिंनो अबसिनि बरकनि पूरा पूरी सिनि बरकनि कम्प्रिहेंसिव सिनि इंटरेस्ट ओ फाइट खलाय तंगो अब गुबुन बरनि बागै सिं फाइट खाया इंडियानि पार्लियामेंटारी डेमोक्रेसी इंडियानि कन्स्टिट्यूशन फ्रेमवर्क तंगिनो सिं डिमांड खाय अब कोनो टेररिस्ट सिं डिमांड जा अनेक बर क्रिटिसाइज खाय अमंगिमा खबो जे सिं सेपारेट स्टेट जाता ग्रेटर त्रिपुरा लैंड और सेपारेट स्टेट सानैनाय इंडियन बाय सिं कागिनाय बांग्लादेश थांगिनाय आरो थांगि हाबनानि किंबा पाकिस्तान थांगि हाबनानि आप डिमांड तो सिं खाया सिं खायमानि इंखा इंडियन डेवलपमेंट निबागिना इंडिया बहायनो एकटा पृथिवीनि दाबर अमेरिका है एकटा देश आरो मोर देन 50 स्टेट दङ आमबागि तिनि पृथिवीनि बुके एकटा अमेरिका सबसे शक्तिशाली देश से जायगायाव 12 बछर जदि स्मल स्टेट दङिनाय त्रिपुरा राज्य बहायनो 2 पार्ट दङि बसिनि सेपारेट स्टेट दङि इंडियानि पार्लियामेंटारी डेमोक्रेसी दङिनाय इंडियानि कन्स्टिट्यूशन फ्रेमवर्क दङिनाय
যদি স্টেট বাঙিনাই ভারতবর্ষ ইন্ডিয়া যদি পৃথিবীও যদি তেব শক্তিশালী দেশ মাহাকে কোনো বড়নি ক্ষতি না করে আর মুসলিমবো ক্ষতি না করে আর হিন্দুনিবো ক্ষতি না করে আর বুদ্ধিস্টবো ক্ষতি না করে আর খ্রিস্টানিবো ক্ষতি না করে ইন্ডিয়ানি যত পলিটিক্যাল সেগমেন্ট অল পলিটিক্যাল পার্টি অল এনি পলিটিক্যাল সেগমেন্ট আন্দোলন তংনাই অল তামহনাই কাস্ট এন্ড ক্রিড রিলিজিয়ন্স বনবে ক্ষতি না করে কাজে ও ডিমান্ড very tamhonai authentic sini je Indian parliamentary democracy tonginai jeta sing constitutionally farmago tonge demand thaimani obona jara opus khainai boro itself je boro tamhonai Indian constitution বিরোধী kalai অর্থাৎ Indian constitution বিরোধী thangi kok sama kalai sing kintu constitution ni bisingo framework tongino khlai tongo omo bonibagi sini mo demand no mo আন্দোলন যত বড় খাই সাপোর্ট খাই তো এমনকি সে অ্যাপার্ট ফ্রম ইন্ডিজিনাস পিপল যারা নন ট্রাইবেল বা নন ইন্ডিজিনাস পিপল যারা তোমরা বড় শুনে সে খেলেন দরকার ইন্ডিয়ানি সমস্ত অলরাউন্ড ডেভেলপমেন্ট ইন্ডিয়ান এক্সিস্টেন্স ইন্ডিয়ান তেব সুপার পাওয়ার খেনেন বাগিনাই মগ সিনি পৃথিবীও আ জায়গাও जों এবাকসা খরাংনানি বান্তা Balai balai ke hambai je mangpeli nai tongpani norok kathang awai mung noga asuktuti sing Agartala rail station simi ya Delhi thangai bo Delhi ni kathang awai mung norok noga asuktuti napnuk nai ang haino hai kok sanani jai tok nai ADC ni CM chang Purno Chandra Jomatia phai sok paijak bobo hai ke matong agi to NGOs society samurong ni bising tuise dofani samung khlaimani political o hamani ya golo bono da puila Delhi moment to thangai tong agi rogo thata thangka bahai ma tong Tripura sarok ni bagai joba khlaina ni bagai nungo as a part ngai Delhi thana nai tong mani blai hambai agi rogo onek political parties ni ngoi chung Delhi ro moment khanen bagai thangka angni jebu thangka hoik bar thangka haifano tini hai asuk gobang tei khatung laijak dofani bagai kok salainai honoi oma haike tabok no puila chini bobagrani netritwe Delhi o thangoi tongo asuk hasalma prai 3000 kilometer thangoi khorangti sanani bagoi Delhi o जों त्रिपुरानि बर' रक निरक नायतोंनाय जत ताखुर जतन साइमानो जोंनि जे आसक गोदोंमा हिस्टरि 70-72 बसर जों सागबायसा गथालाया ओङै आसक गोदोंमा सातक जागै फाइमानि दिनैनो राइट ट्रेन जे ताबक जों दिल्ली थांनाय होनै थाङै दं अ ट्रेन काखांके जों दिल्ली सकनाय आबो हायनो चिनि मुभमेन्ट बो हायनो चिनि बुबाग्रानि नेतृत्वे जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड ते त्रिपुरालेण्डनि जबा राइट जबा जों अम मानाय अम हायके जों जतनो साइमानो तानिके जों अनेक बरक साइमाया जे फार्स्ट टाइम रक थांखांके दिल्ली थांनाय थांमाने छि गुवाहाटी रक नखावै तंदुक पाइबे सिन पॉलिटिकल पार्टी अब गोबां मा हायके इमां नगलाय काहाम काहाम इमां नगलाय अम मा खेचिनि दफा हामनाय सिनिति प्रासा हामनाय हाय होनै जों गोबां मा जबा खायलायखा जानजा मुसुतै जानजा दल न चाजाक लायबे फियावा अम हाय राइट ट्रेन अम दिल्ली सक सिनायनो चिनि दफाय यक सिनायनो ओ जबा बाय अम हाय होनै जों जतनो खातंगाय जाक बोबाग्रानो न जों राइट लामा अमनि नेतृत्वे थांखांके जों यगनाय IPFT नरबाय बाक्सा थाङै दङ IPFT सिमिया हासेव तो गोबां रिजनल पार्टीस दङ बरक न बबा हायके ककसार मुं दंनाय जे टिभि नाय दंनाय हासेनि लुकुरक YouTube नि बिसिंदि Facebook नि बिसिंदि टिभि चेनेल नि बिसिंदि आं अमनो कयनायनि मुसुगो ताइसिंगो आनि दारा साइ थांखा सिनि XMLA सिनि पॉलिटिकल सेक्रेटारि त्रिपुरा मथानि दिनै मिनिस्ट्रि ओ तंतुतै बरनि कैबिनेट नि अमनो वान थयावै दफा हामख्रानि बागै बरक फाइ तंखांके तिनि गणमुक्ति परिषद दङ दिनै अन्यान्य रिजनल पार्टी चिकन चिकन दङ बरकबो तिनि फाइदि आं कयनायनि मुसुगो तानिके अमसों थानसा खांके सि दायति यगनाय दायति माननाय जतनो साइमानो चिनिबो कायसे एक्सपायरि डेट दङ जों जतनो सालसा याकावै माथानाय इंगे ताबक सिनि एक्सपायरि डेट पाया खुसानि जों सबा खायनो नांगौ महाराज बनो बारबा नसावो 2026 जों डिलिमिटेशन नांनाय बनि सिगां 23 जों नारंनानि नांनाय जों थानसा फुनुंनानि नांनाय थानसा फुनुं माकेसि जों सिनि एक्सपायरि डेट पाया सानि जों बाहायके सिनि फासिं सक साक जों सामु खायमानो दिनै आं बुरा राखांके आं सामु ताङै मायांनाय दफानिबो खायमायांनाय फेमिलिनिबो खायमाया बोबाग्रा ओ कगनो बारबार सावो चिनि जरा लायनाय हानिबां जरा लायासने जों थानसा खलायबै तांलायनाय अमसि बोबाग्रा सावो हानिबाङै आं नायतंनाय जत लुकुरंनो बकयनानि मुसुगु बोबाग्रानि जे जोंनो रिक्वेस्ट खायमानि सामानि
दफानि बाङै चिनि बुबाग्रा बस साकबाय थांमानानै बागै फाया जोंनो रना बागैसो फायो जोंनो फियावना बागैसो फायो ओ जागावो तिनि दाल बिदाल पार्टी खायावै जतनो थानसाके फायखांगे बिलाइ खिचानाय आसोंनो आनि कबावमोन बोसोरग्रक दाबो बोसोरग्रा गेदारिं खा बोसोर थानानै टारगेट दं कि ट्रेन फायजा सकबायका तिनि थांनायनि तो अरत फार्स्ट तो राबलि नेनि 1500 थांलायबानि क किन्तु नरक जतनो नखना 1500 से लाइजाक जोंनि मेनेजमेन्ट खायनाय रबुब्ले हिमसिम उइ तंखा आसो गोबां ट्रेन ताबो फायसक फायनाय 6टानि बिसिनि फायसक फायनाय बनि यागलो 7टानि सिमि डिपार्चार टाइम थांखांखे 29 तारिखआव सगनाय हर आइखांखे 30 तारिखआव जोंनि डेमनस्ट्रेशन नाय जन्तर मन्तर जोंनि साइसिगां सानाय रबु साबायखा बनि परे जों प्राइम मिनिस्टार नेनि होम मिनिस्टार बायबो मालायनानि बागै एपॉइंटमेंट होजाक जदि जों एपॉइंटमेंट मा खांखे जोंनि कायसा डेलीगेशन टिम थाङै मालायनाय बुबाग्रानि नेतृत्वे बालाय बेलगे हामबाय सारननि जरका हामरमानि बागै हायनो हाय सानानि ककलायो कायसा लाइबुमानि सालबो तिब्रा सारंनि बागै लाइबुमावो थानसाकेयावबो न कायसा कायनै पलिटिकल बदल लक दिल्ली बुखाक थांलाय दङ थांलायनाय 30 नभेम्बर एबा 1 तारिख डिसेम्बरनि सालमारिव ग्रेटार टिप्रालेन्डनि सानमुंगो दिल्लीनि जन्तर मन्तर खलां पिसानाय जों आगरतला बादारघाट रेल स्टेशन सिमिया दिल्ली थाङैबो नरगनो हायनो कथाङाव आइ मुंखुनाय टिभि चेनेलनि बिसिंतै यूट्यूबनि बिसिंतै फेसबुकनि बिसिंतै मानखांगे गोबां मातै आलका आदं रबायबां कक्सनानि साजकनाय मांगलि टिसानि नखनाय आयंनि मांगलि रगो फुनंनानि बागै तावखागरा ट्रेन फाय सकया खुनि कक ठीक 7टाते 8टानि बिसिङो ट्रेन अरनि सिमि स्टेशन याकानाय फायसक बायजाक हासिनि गोबां मानलुकुरक अजरावो दिल्ली बखाक लामरनानि बागै नरक मांगलि नुगै मानखानाव अजरावो खातुं खाजानि बिसिंतै अजरावो फायसक बायजाक तिप्रा मथातै आइपिएफटिनि आदं रक आं हायनावहाय जरा मानखांगांके नरक मांगलि नुगै मानखाना एडिसिनि चेयरमेन मोजां जगदीश देबबर्मा फायसक बायजाक एमडीसी रवीन्द्र देबबर्मा फायसक बायजाक एमएलए विश्वकेतु देबबर्मा आं अजरावो तिरुक खरस सुकबाय हायनावहाय कक्सनानि साइटकनाय नरक जे मांगलि नाय तंमानि कथां आवाय मं जों आगरतला बादारघाट सिमिया दिल्ली तंतैबो नरक कथां आवाय मं नुंनानि साइटकनाय हायनावहाय सानानि ककलायो बादारघाट रेल स्टेशनाव जरा फायसक बायजाक एडिसिनि चेयरमेन मोजां जगदीश देबबर्मा सारपुले ननरनो सारि गाहाम बाहाय मा दं त्रिपुरावबो लाइबुमावो सैजागना मतन कायसा मांगलि जों नुगै मानखा थानसाके दिल्लीनि जन्तर मन्तर ग्रेटार टिप्रालेन्डनि सानमुंग खरां टिसानानि बागै तिनि हाससे याकारनाय फायसक बायजाक हाससेनि गोबां मा त्रिपुरा सारक बाहाय मा दं तिनि साकनो आरनि एसे एकटा पार्ट दङैनो आं तिनि त्रिपुरा मथानि एंगै त्रिपुरा मथाबाय कथा लायै IPFT जों जॉइंटली स्टेटहुड डिमांड नतयै बुसखांनि 30 तारिख ताई नभेम्बर 1 तारिख डिसेम्बर सालनि चिनि सिटिन डेमनस्ट्रेशन नंनाय बेलेखे बखा दंथगो आंखा खायो जेबाबे चिनि त्रिपुरा सारक सांबिधानिक दाबि नतयै खाबाय खुबाय नखर लाखिया मो सांबिधानिक दाबि खूब दाक्तिनो केंद्र सरकार राज्य सरकार पजिटिव के वानसंगा नांनाय ताछाड़ा वेरी क्लियर जों सेपारेट स्टेट नियाखैबा स्टेटहुड आलादा और त्रिपुरालेण्ड खायमियाखै थिनांगो त्रिपुरासानि थांनानै कुनो लामा गरै बन बागै जों क्लियर मेसेज होना मुचुंगो फायबायदि जत्तनो आमतिखे नखर काकाय बुसखांगो जत्त जों थामसा खायै कायसा सानमुंगतै जों जाबा नखर काकाय चिनि जबा 100% साक्सेस जोंनाय एवं अबनो चिनि ताबो पाइथाक डिमांड बहनै जों वानसुकमान आगि आलगा थांनाय बिसिरगबो नुगै मानखा त्रिपुरालेण्डनि सानमुंगो दिल्ली थाङै खरां टिसाजाकमानि आगि लाय थांनाय बिसिरंनि सै टाकलाय बिसि बबा हायके नों जुदा खेरनो बबा हायके नों फिरो मुंगो अवश्य जुदा हायके नुगो कारण कमन इश्यूओ जतनो जॉइंटली ताबुक जेटा अनुभव खाय तंमानि वानसुकमानि मो वानसुकमान लुगै अवश्य न जारा जारा सेपारेट स्टेट रिमानाय एजेंसी रक केंद्र सरकार राज्य सरकार राज्यनि राजनीति दल केंद्रनि राजनीति बदल अबनो नाहारे ताई केवल नेगेटिव नाहरमुं तंगलाक अवश्य न जुदा नंखा आगिनि सेपारेट अनेक थांलायखा गोबां डिमांड खालायलायखा
তাবো কমন খাই যতন জয়েন্টলি যেটা খাই মানে বিনি তামনে বনো মেসেज न आलका थानाय এবং बिनि एक्शन न अन्य रकम नाय आं खाख्लायो जों साक्सेस नि दिगि थांगैदों सार तगे सोमोंगे साकबाय थांनों बोदा दिल्ली थानानै बागै प्लेनिं दं बाहाय दंगो दिनै तो आं थांगला दिनै थांनाय रकनो आईपीएफ टिबाय टिप्रा मथाबाय जे थांनाय रकनो किसा जोंर नायरिगि रहनाय 29 तारिखआव आं थांनानै कायसा प्लान दङ आं बाहायनो सालनै हर 30 तारिख डिसेम्बर ताय 1 तारिख 30 तारिख नभेम्बर 1 तारिख डिसेम्बर सालनैनि 10 घन्टानि गण अबस्थानाव आं निजेबो फुल टाइम सिटिं डेमनस्ट्रेशन दंगै केन्द्र सरकारनि थानाय मेसेज होनानै बागै आं निजेबो थांनाय बेलाय बेलायखौ हामबायनि निजर खालामदोंमोन बागै नुगैमान खोनानरक आगरतला बादारघाट रेल स्टेशन निसिनि गोथां आवाय मुं लाइभ टेलिकास्ट चिनि खौरांनि मांप्लिबो जों आगरतला बादारघाट रेल स्टेशन सिमिया दिल्ली थाङैबो नरकनो गोथां आवाय मुं खुनुमनानि साइटकनाय आरनि मांप्लि आरनि खौरांथि हेजाकमानि ग्रेटार टिप्रालिननि सानमुंगो टिप्रालिननि सानमुंगो जे जन्तर मन्तर कक साजाकमानि मानखांखा आं ताइबो आदंग बाय कक सानाय आं तिरक खरसासक बाय कक सानायनि बागै साइटकै दङ yang pacinggo sini tebo adong rok tongo